बे एबसुआ दिनै जाथिनि मावग्रा नङा। दा रायजोफ्रा दिनै बयबो सोंदों जोंनाव बे फरायसाफोरा मा खालामनानै थादों। दिनैनि दिनाव बे फरायसा आफादा दिनै माने राजनिथिनि मोनसे माने साया आफाद बायदि जानानै थाबाय। दिनै दिफेन बर'आ दिनै फरायसा आफादखौ फरायसा आफादनि गोथारथिखौ लाखियाखिसै। जातीय आफादनि जायनाखि गोथारथि सानस्रि बेखौ जों गाफ्लेबाय। जाथिया एसेबां अलखद जादों दिनै फंसे खोथा दिफेन बर'आ बुङाखै। दा दिनै बिथांमोना भट बिग्रासो जाबाय। दा दिनै गावनो बिजेपिनि जानानै एर'प्लेन गाखो गिदिंफाबाय बे दिल्ली सयकेन जानानै। बे दिल्ली सयकेया दिनै बिटिसि थानो मोनाबो होनबाय, माने ट्राइबेल बेल्टआव थानो मोना बुंबाय। दिफेन बर'आ खिन्थु न' रिएक्सन, लासिं सिं बाथ्रा बे। नों जाय मानसिखौ एमपि देरहाहरबाय बे मानसिया दिनै नोंनि बेरेखा बुंबाय, बर' जाथिनि बेरेखा बुंबाय। बे समाव दिफेन बर'आ सिरि। अब्ला रायजोफ्रा कुइसन खालामगोन बे फरायसाफोरा मा खालामनो हादों। एबसु थानाय समाव, दिफेन बर'मोन थानाय समाव, खनिन बसुमतारी बायदि मानसि थानाय समाव दिनै जाथिया खुनु मुक्ति गैया। जों बिसोरखौ इमिडियेट माने बिसोर रिजेक्ट खालामनांगौ। जोङो फिन खोथाजों सोलिनाङा। खिन्थु दुखुनांथाव बाथ्रा दिनै गोबां प्रश्न जादों। दा रायजोफ्रा दिनै बयबो सोंदों जोंनाव बे फरायसाफोरा मा खालामनानै थादों। दा बेखौनो जों दिनै बुंनो लुगैयो। दिनैनि दिनाव बे फरायसा आफादा दिनै माने राजनिथिनि मोनसे माने साया आफाद बायदि जानानै थाबाय। एखे मोनसे माने राजखान्थि आफादनि मोनसे उइं बायदि जानानै थाबाय। दिनै दिफेन बर'आ दिनै फरायसा आफादखौ फरायसा आफादनि गोथारथिखौ लाखियाखिसै। जातीय आफादनि जायनाखि गोथारथि सानस्रि बेखौ जों गाफ्लेबाय। बर'फा जायनाखि जोंनो सानस्रि सान्थौ होलांदोंमोन जोंनो, बिथाङा जेरोखोम मोनसे मनबल गालांदोंमोन, जाथि दानायनि जेरोखोम जोंनो सानस्रि गालांदोंमोन, बे सानस्रिखौ दिनै दिफेन बर'मोनहा गाफ्लेबाय। दिनै बिसिनि दिनाव नों जाथिनि खोथा बुंनाय जों खोनानो मोननाय नङा। बे जाथिनि खोथा खुनु दिन बुङा। जाथिया एसेबां अलखद जादों दिनै फंसे खोथा दिफेन बर'आ बुङाखै, सिरि थादों। दा दिनै बिथांमोना भट बिग्रासो जाबाय। दा दिनै गावनो बिजेपिनि जानानै एर'प्लेन गाखो गिदिंफाबाय बे दिल्ली सयकेन जानानै। बे दिल्ली सयकेया दिनै बिटिसि थानो मोनाबो होनबाय, माने ट्राइबेल बेल्टआव थानो मोना बुंबाय। दिफेन बर'आ खिन्थु न' रिएक्सन फ्रम दिफेन बर', लासिं सिं बाथ्रा बे। नों जाय मानसिखौ एमपि देरहाहरबाय बे मानसिया दिनै नोंनि बेरेखा बुंबाय, बर' जाथिनि बेरेखा बुंबाय। बे समाव दिफेन बर'आ सिरि। अब्ला रायजोफ्रा कुइसन खालामगोन बे फरायसाफोरा मा खालामनो हादों। बे कुइसन जाखागोन। दा दिनैबो नोङो बे एफा गिदिर माबा जाबाय नोङो। जों जिग' बुंगासिनो दङ। एबसुआ मा खालामनो हादों, अफस खालामथारो, जेबो खालामाखै। जेबो गैया, सिरि साइलेन्ट। जेनेबा समयसायानो जायाखै। थांनाय बाराव 9 बोसोरनिया सार्टिफिकेट लानानै इलिगेल भाबैनो बे माने 10 बोसोर एमपि जाबाय। जों जिग' जुजिदों, सुप्रिम कर्टआवबो जों केस हैदों। सुप्रिम कर्टआव केस होनानै जोङो बेखौ खुनुरुखुम जों होखारनो हाबाय। खिन्थु बे समाव एबसुआ सिरि, जेबो बुङाखिसै, जेबो गैया। आरो सार्टिफिकेट होबाय ट्राइबेल नङै मानसिफोरनो गासिबो, माने सरनियाफोरनो बर' खौसे होनानै सार्टिफिकेट थिनबाय। ओमफ्राय बेखौ जों माने केन्सेल खालामबाय हाइकर्ट अर्डार, माने हाइकर्टनि अर्डारजों। आरो बिनाव कसारि होनानै सार्टिफिकेट थिनलायबाय। जों बेखौ केस होनानै जों देरहालायबाय। बे समाव बिथांमोना सिरि। दा दिनै खुनु सरनियाफ्रा दिनै बर' कसारि बा कसारि होनानै सार्टिफिकेट मोननो हाया। आरो जायफ्रा लादों बेबो इनभेलिड सोलिया। बेनिखायनो जों बेखौ लानानै जों दिनै बुंनांगौ। अबेबा जुदि मेडिकेलाव एडमिसन लानो नांदोंबा बिसोर मोना दा। अबेबा माने इउनिभार्सिटियाव एडमिसन लानोबा, अबेबा इन्जिनियार माबाफ्राव एडमिसन लानोबा बिसोर मोना जोंनि केस होनो थाखाय। दा बेफोरबायदि खामानिखौ दुलाराय बर' फरायसाफोरा मावनाय मोनथाय दिफेन बर'मोनहा, बिसोरखौ बयबो सापर्ट खालामगौमोन, मोजां मोनगौमोन, अनसायगौमोन। खिन्थु दिनैनि दिनाव बिसोर दिनै जाथिनि बेरेखा, एखे जाय जाथिनि मावो बिसोरखौसो फुथुला सावो, बिसोरनि बेरेखासो रायो। दा जों बायदि मानसिखौसो फुथुला सावनो ओंखारो। दा दिनै जाय जाथि बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं, दिलिप सयकियानि बाथ्रा जेबो बुंनो हायाखै। आरो बै सासे माबा दंमोन नलबारिनि बे माबा रन्जित देखा, बर'फानि बेरेखा बिराद खोथा बुंबाय, सन्त्रासबादि बुंबाय बर'फाखौ। दा बर'फानि खोथा बुङै दिफेन बर'आ गिदिंबाय थायो। दा बे बर'फाखौ दिनै सन्त्रासबादि बुंनाय मानसिखौ दिफेन बर'आ फंसे खोथा बुंनाय बेहा राव गैया खुगायाव। लासिं सिं बेनिफ्राय दुखुनांथावै मा जानांगौ। दिनै मा खालामदों, एफा गिदिर समस्या जागासिनो दं दिनै। बे समस्यायाव दिनै बयबो बर' जाथि सिन्था खालामदों, बयबो बुंदों जे जोंखौ थुलुंगा होदों बयबो, गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बियाबो बे ट्राइबेल रिजार्भ समस्तिखौ लाखिनांगौ। अना ट्राइबेलखौ दाराय होनो नाङा, आवगायथ' होनना जोंखौ बुंगासिनो दं। जों इउटुबाव जों नुबाय थायो, कमेन्टफ्राव जों नुबाय थायो। दा दिनै दिफेन बर'आ मा दङ बेस्थ', इलेकसन केम्पेइन खालामनायाव बिसोर बेस्थ'। दा भट बिनायाव बिसोर बेस्थ'। दा दिनै आं मैया माने माबानि खनिन बसुमतारी, एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि खनिन बसुमतारी, आं मोनसे भिडिअ नुदों। दा एबसुनि सेंग्राखौ मबिलाइस खालामनानै बुंदों बियो, एखेबारे हाग्रामानि बेरेखा एखेबारे एमपि बे खुनुरोखोम माबा बिटिसिआव सिफ जानो मोना, जानो हाया, बे बायदि होननाय खोथा बुंनाय।
दा बिसोरनि खामानिया बेसो जाबाय दा दिनै नोंनि अलखद टाइमाव नोंसोर बाथ्रा बुंनांगौआ दिनै बेखौ बुङा जासे अबेबा पलिटिकेल पार्टिनि बेरेखा बुंनाय सोरनिबा पलिटिकेल पार्टिनि जानानै बाथ्रा बुंनाय बेथ' एबसुनिथ' बेथ' माबायाव गोलैथारा बेयो आरो बोरै मावबावनोसैलाय बे एबसुनि बिसोरो लिडार जानायनि खुनु जयगथा गैया बिसोर गोमाबाय दा बिसोर इमिडियेट एबसु गारनांगौ जोंसो दाबि खालामो दा दिनै बे खनिन बसुमतारियाथ' सासे मास्टार मानसि बे मास्टार मानसिया नों दिनै अबेबा गभर्नमेन्टनि बेरेखा क्रिटिकेल डिसिसनफ्राव माबा मोनसे बुंनो हागोन ना बिसोर जेबो बुंनो हाया बिसोर जास्ट ओरैनो बिसोर मा जागोन माने एबसुनि माने साया सत्र एबसुनि बिबान लानानै बिसोर गारि घरा लादों थाखा फैसा खरस खालामदों जादों लोंदों लिडार बादि देखायदों खिन्थु जाथिनि थाखायबा बिसोर फंसे खोथा बिसोर बुंनो हाया ओंखायनो आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुङो बे एबसुआ दिनै जाथिनि मावग्रा नङा आरो बे एबसु थानाय समाव दिफेन बर'मोन थानाय समाव खनिन बसुमतारि बायदि मानसि थानाय समाव दिनै जाथिया खुनु मुक्ति गैया जों बिसोरखौ इमिडियेट माने बिसोर रिजेक्ट खालामनांगौ जोङो बिसिनि खोथाजों सोलिनाङा जों बिसोरखौ जोङो माने इमिडियेटनो एबसु आफादखौ गारनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बयबो बिसोरखौ माने नारसिननांगौ आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायहरो।